जा थाखा फैयो बाहेरानि कन्ट्राक्टरनो हरला जोबदों जोंनो दानि समाव प्रधानमन्त्री हिसाबै नरेन्द्र मदिखौबो नांगौ इउपिपिएलआबो दिनै बर'लेण्डनि अर्थनैतिक बेबस्था बा जोंनि जे समाज बेबस्थानि सायाव जेबो गुरुत्व लायाखै दा बिटिसिआव बिजेपि बा नेशनेल दलनि जेबो बाहाय रायजो सालायनो हाया बिसोरो जोंनि बर' समाजाव अर्थनैतिक बेबस्था खुब गाज्रि जालांगासिनो दं टर्टियाव दङ दा नोंथाङा मानो नागारनानै फैनो गोनां जादों मा प्रब्लेमनि थाखाय प्रब्लेमा बिटिसिआ मोनसे बर' जातिनि थाखाय दाजानाय मोनसे अट'नमास काउन्सिल दा बिटिसिआव बिजेपि बा नेशनेल दलनि जेबो बाहाय रायजो सालायनो हाया बिसोरो दा बिनि अनगायै जेनेबा इउपिपिएल दं इउपिपिएलआबो दिनै बर'लेण्डनि अर्थनैतिक बेबस्था बा जोंनि जे समाज बेबस्थानि सायाव जेबो गुरुत्व लायाखै जा थाखा फैयो बाहेरानि कन्ट्राक्टरनो हरला जोबदों खामानि मावनो बे थाखाफ्रा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बा बिटिसि एरियायाव रटेट जायाखै बेफोरनि थाखाय जोंनि बर' समाजाव अर्थनैतिक बेबस्था खुब गाज्रि जालांगासिनो दं बेफोरखौ आं नोजोर लादों आङो बिजेपिआव जेला 2015 सनाव जइन जादोंमोन बिजेपिनि जे निति आदर्श बेखौ बिराद मोजां मोननानै आं हाबदोंमोन आरो जोंनो दानि समाव प्रधानमन्त्री हिसाबै नरेन्द्र मदिखौबो नांगौ खिन्थु बिटिसिआ मोनसे बर'नि अट'नमास काउन्सिल बाहाय बर'नि समाजनि अर्थनैतिक सामाजिक शिक्षित डेभेलपमेन्टनि खोथा दङ बे जिनिसखौ बिजेपिआ नेशनेल दल हिसाबै गावसोर नेशनेलाइज सिन्था खालामो अकल बर' जातिनि थाखाय सिन्था खालामा खिन्थु आंबो सासे 86निफ्रायनो बर' आन्दलनजों लोब्बा थानाय मानसि उपेन्द्रमोनजों दाजाबोनाय मानसि जिल्ला एबसुखौबो आं सालायबोदों डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलावबो आङो 2 बोसोर दङमोन आरो आङो 10 बोसोर हाग्रामाजोंनो आङो खामानि मावफादोंमोन खिन्थु गेजेराव जों सिन्था खालामदोंमोन मा जे नेशनेल मोनसे दला फैयोबा मोजां मथन नायोबा मोजां खोथा खिन्थु जों दा हाबनानै नुबाय जे नेशनेल दला बर' समाजनि थाखाय अकल बर' जातिनि थाखायल' सिन्था खालामा बिसोरो एस ए हल समाजनि थाखाय सिन्था खालामो खिन्थु जोंहा दाबो बर' जातिनि थाखाय सिन्था खालामनांगौ बहुद खामानि दंबावो मावनांगौ खामानि दंबावो बेफोर खामानिखौ जोङो नेशनेल पार्टिजों मावनो हाया बेखायनो आं दिनै बिजेपिनि दलनिफ्राय दिनै आङो ओंखारनानै बिपिएफजोंनो आं जइन खालामफिननानै बर' समाजनि थाखाय जिहेथु जों बर' आन्दलन खालामबोनाय मानसि जोंनाव दाबो बर'नि सेन्टिमेन्टआ दं बेखायनो जों बर' समाजनि थाखाय मावफिननो हाग्रामानि अनगायै दस्रा लिडारा बाहाय जयगता गैया होनना आं सानो माने प्रमद बर'आ बेनि खुनु गावनि निजे अस्तित्व मोनसे लिडारशिप गैया बेनाव दा बेखायनो आं सानदों जे हाग्रामाजोंनो थाफानानै जों समाजनि थाखाय खामानि मावलांनांगौ आरो लोगोसे बिभिन्न जाति जनगोष्ठीखौबो लाफानानै बिटिसिनि उन्नतिनि थाखाय जिखिनि बे 5 बोसोराव 3 बोसोर जाबाय बिसोरो खुनु डेभेलपमेन्ट गैया आरो इभेनकि बिटिसिआव फैखानाय थाखाफोरखौबो आउटसाइड कन्ट्रेक्टरनो होनानै बे थाखाफ्रा बाहेरायावसो थांफिनगासिनो दङ हाजार हाजार कौटि बिटिसिआव हाबो बे थाखाया बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रानो मावनो मोननांगौमोन अब्लासो बिटिसिआवनो बे थाखाया रटेसन जागौमोन दिनै हाग्रामा महिलारि गोनाङाव लकेल कन्ट्रेक्टरफोरनो खामानि मावदोंमोन लकेलावनो बे थाखाया रटेसन जादोंमोन खिन्थु दिनै जों नुदों 50% डेभेलपमेन्टनि खामानिया बाहेरा कन्ट्रेक्टरनो होदों बिजेपिनि बुंनायाव बिजेपिनि कन्ट्रेक्टर बिलासपारानि गुवाहाटीनि कन्ट्रेक्टरसो मावदों गतिके बे थाखाफ्रा बाहाय थायाखै बे थाखा कन्ट्रेक्टरफोरनि आखायावसो थांदों बेफोरनि थाखाय जों दिनै अर्थनैतिकभाबे सुसनिय अबस्था जोंनि जायफोर मानसिफ्रा बिजनेस खामानि मावनानै जादों बे बिजनेसनि दखानफ्रानो बन्द जाहां जाहां अबस्था बेखायनो अर्थनैतिक समस्याफोरखौ समाधान खालामनांगौ जोंनि लकेल कन्ट्रेक्टरफोरखौनो जों बोखांफिननांगौ दा बेनि थाखायनो आङो दिनै आं बिपिएफआव जइन जाफिननाय खारना बेफोरनो